खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनैनि गिबिसिन खौरां जाहैबाय इन्डिया आरो चाइनानिफ्राय महाराष्ट्र सरकारा जोबोर गिदिर थांखि लाबाय। बे थांखियानो जाहैबाय महाराष्ट्रजों आरो चाइनाजों माखासे डिल खालामनाय दंमोन 1 बोसोराव 5 कोटी रांनि। दा बे 5 कोटी रांनि माखासे डिलखौ बन्द खालामनाय जाबाय महाराष्ट्र सरकारा। सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायनाय जादों। जोबोर मोजां खौरां, बेबायदिनो खालामनांगौ। मानो होनोब्ला चाइनाया जोंनि इन्डियाजों गोबां एगेन्स्ट जागासिनो दं। दा बेनि जाहोनावनो माखासे कम्पानि आरो माखासे डिलफोरखौ बन्द खालामगासिनो दं। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय ICICI बेंकनिफ्राय। जुदि नोंथांमोननियाव ICICI बेंकआव बेंक एकाउन्ट दंब्ला नोंथांमोना इडुकेसन लन मोननो हागोन। इडुकेसन लन मोननो हागोन 1 कोटी रां। नोंथांमोना बे स्किमखौ लाभ खालामनो हागोन ICICI बेंकनि बेंकिं प्लेटफर्माव थांनानै नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोननाव ICICI बेंक दंब्लासो दै, ओरैनोबा मोननाय नङा। 1 कोटीनि लन मोनगोन आरोना, इडुकेसन लन, फरायनायाव मोनगोन, बाहेरायाव फरायहैनो थाखाय हागोन, आमेरिकाफोराव फरायहैनो हागोन। जुदि गोसो गुदुं दंब्लाथाय ICICI बेंकनि बिगोमाफोरा बे लनखौ लाभ खालामनो हागोन। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय WhatsApp आरो इमेल आइडिनिफ्राय। जुदि नोंथांमोना इमेल आइडि आरो WhatsApp इउज खालामो अब्ला जानो हागौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ लांदां। औ नंगौ लोगोफोर, WhatsApp आरो इमेल आइडिनि गेजेरजों गोबां हेकार्सफोरा बायदिसिना जाथाय खालामगासिनो दं। इमेल आइडियाव माखासे लिंक हरनानै बे लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामबाथाय नोंथांनि बेंक एकाउन्टआनो लांदां जागोन। मेल आइडिफ्राव मेल हरो आरो बेहाय लिंक हरो। बे लिंकआव जुदि जों सेरनानै होयो अब्ला बिसोरनियाव जोंनि गासिबो पासवर्ड आरो इउजार नेमखौ बिसोर मोनजोबो आरो बेनि गेजेरजों बिसोरो जोंनि बेंकनि एकाउन्टखौ लांदां खालामनो हायो। दा बेनिखायनो साबधान लोगोफोर, नोंथांमोननियावबो WhatsApp आरो इमेल आइडियाव माखासे मेल एबा मेसेज फैनो हागौ। दा बेनि जानगाराव नोंथांमोना थाबानो जाबाय। जानला मेनला लिंकफोराव क्लिक दा खालाम, नङाबा जानांगोनबो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ लांदां। औ नंगौ लोगोफोर, एसे साबधानै थाबानो जाबाय। दा जियानो जादोला, अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय। गुवाहाटीयाव 7टा वार्डखौ लकडाउन खालामनाय जाबावबाय। गुवाहाटीयाव दाहाय बेलासिसिम खौराङाव फोसावनाय बायदिब्ला गासिबो गुवाहाटीखौनो लकडाउन खालामनाय जानोबो हागौ होननानै फोरमायदों। नाथाय लकडाउन जामारगोन ना जामारा बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। आंनिबाथ' गुवाहाटीया लकडाउन जाबावनांगौ, मास मोनथाम गाहाम लकडाउन जाबावनांगौ, अब्लासो जोङो सान्ति मोनगोन। जोंना दाबो डिउटि जागासिनो दं। डिउटिनि गेजेरजों आङो ओंखाम जानाय टाइमाव फैनानै भिडिअ खालामो आरो भिडिअखौ आङो डिउटिनि टाइमाव इडिट खालामनानै होगासिनो दं। जेब्ला लकडाउना जागोन अब्ला डिउटिया थानाय नङा, अब्ला आङो बांसिनसो बांसिन मोजां भिडिअ नोंथांमोननो हरनो हाबाय थागोन। लोगोफोर, बे कर'ना भाइरासआ जोंखौ बे 2020 मायथाइयाव जानानै होबाय। ओजोंबो जाया ओजोंबो जाया, ओजोंबो जाया ओजोंबो जाया खालामगासिनो दं। न'आवबो थांनो हाया आरो बेहायबो मोजाङै थानो हाया। न'आव थांबाबो क्वारेन्टाइनाव थानांगोन आरो बे क्वारेन्टाइनाव थानायाव सन्देर जानो गिनांगौ। दा बेनिखायनो आङो न'आव थाङाखै आरो बेहायनो दंगासिनो दं। आरो बेहायबो गिनांगौ, बेहायबो गुवाहाटीयावथ' एकदमबारे जागासिनो दं आरो जोंबो बेरायगासिनो दं। मा होनबावनो, जुदि जायो अब्ला सेस आरोना। आंथ' मा खालामनोसो जागासिनो दं। मा होनबावनो लोगोफोर, थाथोंसै, माथो खालामबावनो। लकडाउनखौ बारायबानो जासिगोन। क्वारेन्टाइन सेन्टारावथ' थाखानांगोन, नङा होमबा? अब्ला दा भिडिअखौ इन्डिं खालामनायनि समा फैलायबाय। दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंखौ गोबाङानो बुंगासिनो दंमोन दारिया सिनजा खानाया सिनजा, नाथाय बे लकडाउननि समाव आरो बे गुवाहाटीयाव कर'ना भाइरासआ ओरैबायदि, बेहाय आं खानाय सिनजाहैनानै बायसेन्स आंनाव कर'ना भाइरास जानांगौब्ला आं मा खालामनांगौ? दा बेखायनो आङो सानगासिनो दं, खानायखौथ' सिनजाखानांगोन, दारिखौथ' हजाखानांगोन, नङा होमबा? बेहाय आङो जुदि खानाय सिनजाहैयोब्ला, आंनाव जुदि कर'ना भाइरासआ सन्देरोब्ला आं मा जागोन? दा बेनिखायनो आङो खानायखौ सिनजाथ'वाखै लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, आं खानायखौ सिनगासिनो दं। बाय बाय।